everyone, klambai boikwobw. Happy Diwali ni bयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरबाय। स' आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दङ। स' दिनैहाय आङो Happy Diwali दिनैहाय बयबो मिन्थिखायो Happy Diwaliनि सेकेन्ड डे खालिखौ आङो साखि सावदों आरो दिनैहाय ओमफ्राय आनै दंमोन ओमफ्राय आनैखौ आं सावहोआसै मानो होनबा आङो रिल्स बानायनो होननानै आं सावनो जाबाय। स' आंनि बेबायदिनो Happy Diwali साखि सावनाय फिसा फिसा बमा बानाय बाय बाय Happy Diwali बयखौबो बाय बाय। ओमफ्राय नै दिनैहाय आङो खेराखौबो येल्ल' ओमफ्राय येल्ल' दख'ना गानबाय। स' माबायदि नुदों लोगोफोर अननानै प्लिज कमेन्ट खालाम। Belum play.
एरफैदो बिदियाबो गियो आङो। नोंना साइजनि 64 ना बे? मिथिया Seis. Kurna hulai? Nah, जोंना जारौआ गावदांदांथार।